बोनायनि थाखाय हेफाजाब होग्रा हान्जा सेन्सफोरेसन टीम आरो जोंनि बे जथुमनायखौ गोहोम गोनां खालामनो थाखाय जोंनि गासै कमिटिनि दैदेनगिरिफोर हामबायदों आरो बिसेस आङो बे समाव हामबायनानै बाख्नायदों जोंनि हांख्रायजानाय आलासिफोरनि थाखाय आङो सिगांनो खोनाखादों फंबाया आंनो खोन्थाखादों आहा बिदि प्रग्राम दं आदा नाथाय गेजेराव आं बावनानै थादों जेब्ला आङो हाबनाय लोगो लोगो नुहुरो अब्ला आं गोसोखांबाय आंनो बे प्रग्रामखौ खिन्थाखादोंमोन आरो बे आंनि सासे जोबोद आंगोनि आंगो सासे फंबाय जोंनि जोनोमनि थैनि फंबाय नङाब्लाबो आंगोनि आंगो सासे फंबाय माने स्कुलाव फरायनाय समनिफ्रायनो लोगो मोनलायदों गोबां जाथायफोर जादों स्कुलाव थानाय समावबो आरो बिनि उनाव जोङो जेब्ला सानैबो देरबाय इसोरनि रायजो मावनो ओंखारबाय बेयावबो जों आरोबाव लोगो जाफिनबावबाय जोङो इन्टार चार्च पिस मिशन 1996 आव जेब्ला बर' आरो आदिबासिफोरनि गेजेराव हांगामा जादोंमोन बे समखौ दबथायनो थाखाय सुग्लायहोनो थाखाय गोसो मोदोम जिउ थैनाय थांनायनि गासैबो गिनायखौ गारनानै बारसोमनाय हान्जायाव बे फंबाया जोंनि सेक्रेटारिमोन इन्टार चार्च पिस मिशननि सेक्रेटारि आरो दिनैसिमबो सेक्रेटारिनो दं आरो बिथाङा गेजेराव गुबुन जायगायाव थांदोंमोन बिथांनि लांदां जायगाखौ सुफुंनो थाखाय गुबुन सासे सेक्रेटारि जों लादों केथलिक गिर्जानिफ्राय आनन्द मुसाहारि आरो आंबो इसोरनि अननायाव दिनैसिम 96 आव जे चेयारमेन जानानै थानांदों खामानि मावनांदों दिनैसिमबो गोबां चेयारमेनफोरनि गेजेराव आं सासे चेयारमेन मानोना दहायनो खोन्थाखाबाय जोंनि बे कमिटियावहाय गासैबो बिशपआनो चेयारमेन आरो को चेयारमेनजों जेसेबां बिशप दं बयबो बिशपआनो चेयारमेन आरो को चेयारमेन जों लोगोसे जानानै खामानि मावो जोंहा खामानिया दं गोबां थाखा फैसानि खामानि मावो नाथाय जोंनि कमिटियाव एक थाखा एक फैसाबो जोंनाव बेलेन्स गैया बा एकाउन्ट गैया थाखा फैसा गैया लाबानो बे लाख थाखानि खामानिखौ जों मावो बेखौ आं खिन्थाबाय थालिया किन्तु इसोरनि अननायजों जों बेबायदि खामानिखौ मावबोगासिनो दं आरो बेनि गेजेराव बिशपफोरजों लोगोसे बे फंबायमोन बायदि आरोबाव गुबुन गिर्जानि दैदेनगिरिफोर जोंजों लोगोसे हान्थिफायो आरो गोबां समाव जोङो शेयार खालामलायो सम होयो खाबु होयो रिलिफ केम्पफ्राव फंनैसो बानजायनाय बाथ्रा बुंनो थाखाय बे फंबाया जेब्ला गसङो अब्ला जोंहा खर' देरनाय जायो मानोना बेनि चिन्ताधारायानो साधारन मानसिनि चिन्ताधारा नङा बिनि बुजिनाय आरो बिनि नागिरनाया साधारन मानसिफोरनि नङा जानो हागौ नोंथांमोना मैयानिफ्राय दिनैसिमाव बेखौ रोखा बुजिजोब्बाय आरो गेरेंजों थाङा खेंख्राजों थांनानै गुबुंले खालामा नाथाय गोथौसिन खालामो दिनै बेबायदि रावजों आं फैनायनिफ्राय बेखौनो खोनाबाय आं जोबोद रंजानाय मोनदों इसोरनियाव आरो बेखौनो बस्रा खालामदों बिशप नङा जानो हागौ नाथाय अलमस्ट लाइक ए बिशप बिथांनि फोरोंनाय बिथांनि मावनाय बिथांनि रायनाय बेनिखायनो फंबाय एनस बसुमतारीखौ आङो हामबाय होनदों आङो मालाबाबो लोगो मोननायखौ गोसोआव गैया गुबुन सासे आलासिखौ आं दहाय नाम खिन्थानायाव संगिता खोनादों नाथाय गेटआव लिरनायाव नुहैबाय साहिता जेखियानो जाया साहितायानो जाबाय आङो मोखांजों मोखां लोगो मोनलायनाय गोसोआव गैया दंब्लाबो गोबां मानसिफोरनि गेजेराव लोगो मोनदों जानो हागौ गोसोआव थाजासिनो गैया नाथाय फैनानै जे खोनाफैबाय मानसिनि साइजखौ नायनानै
बेबायदि बाथ्रा बिनि खुगानिफ्राय ओंखारनो नाङामोन। नाथाय सासे बानलु बोरदोनसो जाबाय। बानलु बोरदोन पाक्का मिथिगौ दा बानलु बोरदोनखौ? दा आं बिनि गुबुन जाथायखौ आं बुंनाया सल' दं जोंहा बिनि गिदिर एक्सपिरियेन्सनि बाथ्रा दं बेखौ आं बुंला। आं जोबोद मोजां मोनफैदों बिनि जेनाखि कनसेप्ट, बिनि जेनाखि आउटलुक आरो बिनि जेनाखि एटेम्प्ट गासै पाब्लिकखौ बुजिहोनो नाजानाय बे जोबोद बाख्नायजाथाव। इसोरा आरोबाव गोबावसिन गोख्रोंसिन खालामलांथों, गावनि रायजोआव बे बाहायथों। जोंहा जोबोद रंजानाय, बेनिखायनो आङो हागौमानि गिदिं गिदिं फ्लाइं भिजिट बायदि आं खालामो बहा मा जादों नायनो थाखाय। आंनि गोसोआ बेनो जोंनि उनाव जे जोंनि गिर्जायाव भबिष्यतआ दङ, इयुन जिबना दं, गिर्जाखौ दैदेनलांनांगौ, बेनि थाखाय उपयुक्त लिडार्सफोर, रिसोर्स पार्सनफोर जेन' थामथिम जायो। आं बेखौ नागिरो आरो जेरावनो थाङो आथिखालाव आं नुगासिनो दं। जोबोद रंजाथाव बाथ्रा। बेयावबो फैबाय, आंहा जिउआव जोबोद गोजोननाय जाबाय। जों रेस्ट एसिउर्ड एखेबारे गोगोम फोथायनाय फैबाय। मानोना बे रायजोआ इसोरनिसो। सोरबा सासे बिशपनि नङा, सोरबा सासे प्रेसिडेन्टनि नङा, किन्तु बे इसोरनिसो रायजो। आरो इसोरा गावनि रायजोखौ गावनो खांलांखागोन। किन्तु जोङो दैदेनगिरि लेभेलाव थानायखाय मोनसेल' साननाया बेनो जे इयुननि गिर्जाखौ दैदेनलांनो थाखाय जोङो उपयुक्त मानसिखौ माखासेखौब्लाबो जों जेन' गावनि मेगनजों नुलाङो। आरो जों जथेस्थ मानसिफोरखौ नुबाय, बेनिखायनो रंजायो। इन्सपिरेसन हान्जानि थाखायबो आंहा गासिनो गोसो मोदोम जिउ बे हान्जाजों नांजाबफानाय दं। नोंसोर बुजि एबा दा बुजि, किन्तु गोसो मोदोम जिउ आंहा इन्सपिरेसन टीमाव नांथाबनाय थायो, नांजाबनाय थायो। मानि थाखाय? जोंनि गिर्जाखौ फोथांनानै दोननांगौनि थाखाय। बेनिखायनो आं गोबाव बेखौ बुंलिया। दिनै इसोरा दैदेनबोबाय आरो दसे सम बुंनो थाखाय कमिटिया खाबु होबाय। नाथाय बिनि सिगां जेसना गसंदों। जोङो दिनै न'खरनिफ्राय न'खरानो फैजोबदों। आंनि बुरि, जोंनि गथ' उन्दै सानैयाथ' बिब', सानैबो बेस्थ', सासे चेन्नाइ, सासे केलकाता। आरो बे जास्ट एम.कम फोजोबनानै फैनानै दा न'आव दानसे जाबाय, 1 मास। आरो जोङो बिमाजों आरो आंजों जों लोगोसे दङ। बे समाव जोंनि न'खरनिफ्राय जानानै आरो जोंनि शालम चेपेल प्रेयार मिनिस्ट्रिनि जानानै सिगां जोङो गोजोननायखौ होग्रोनो हास्थायदों। जोंनि शालमनि ओंथिया जाहैदों नोंहा गोजोननाय जाथों। बेनिखायनो आं खावलायगोन, जों बयबो गसंगोन। गोबाव जिरायबाय, बयबो गसंनि एसे मोदोम समावनि। माबे समावगोन जोङो बयबो गावजों गाव बुंलायगोन, हेन्डसेक लागोन आरो बुंगोन नोंहा गोजोननाय जाथों। बयजोंबो जेसेबां हायो, खाथि खालायाव थानाय जेसेबां गिदिंनो हायो, नोंहा गोजोननाय जाथों। स्टार्ट। गोजोनजोब्बाय दा? गोजोनजोब्बाय? दे जों बयबो लोगोसे बुंनि, नोंहा गोजोननाय जाथों। नोंहा गोजोननाय जाथों। खनसेबाव, नोंहा गोजोननाय जाथों। हामबायसै। अन्नानै बयबो जिरायदो, आरज खालामो। शालम, नोंहा गोजोननाय जाथों। प्रभु इसोर, नोङो जोंनो गोजोननायखौ होनो थाखायनो बे संसाराव गावनि सासेल' बिसा जिसु ख्रिस्ट'खौ दान होबाय। आरो दिनै बे बुहुमाव फैनानै जों जायफ्रा गोमानानै दंमोन, नोंनिफ्राय जानगारनानै थांनायफोरमोन, जोंखौ बोजबनानै आरोबाव नोंजों गोरोबहोनो थाखाय आरो बै गोमानाय गोजोननायखौ मोननो थाखाय नोङो सोमोनांथाव खामानिखौ मावबाय। बेनिखायनो नोंनि गोजोननाया जोंनि गेजेराव थाथों। आरो प्रभु, we bless you, Lord.
जों नोंखौनो बाख्नायो आफा इसोर नोंखौ जों हामबाय होनो फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय सम होनायखाय कमिटिखौ हामबाय होदों आरो आफा गासै खोनासंग्रा हान्जानि धैर्यनि थाखाय नोंनो गथायबाय हेफाजाब खालामदों आरो बोर होदों बासायग्रा जिसु ख्रीष्टनि आमेन। गोबाव सम जिरायबाय आं गोलाव खालामनाय नंलिया नाथाय गोसोआव जोबोद गोसो दं आंहा माब्रै जोंनि गेजेराव जिउनि सिरि मोननाया जिउआव थुलुंगानाया माब्रैब्ला फैगोन माब्रैब्ला जोंनि इसोरखौ सिबिनाया गोख्रों जागोन गोथां जागोन थैरिं रिं जानाय नङा थैहां बरफहां जानाय नङा दरसि अनासि जानाय नङा गिर्जाया जामलांनाय नङा गोमोरलांनाय नङा नाथाय गोख्रोंसो गोख्रोंसिन जालांगोन बांसिननि सायाव बांसिन जालांगोन माब्रै आं बेखौनो नागिरो आरो आंनि इसोरनियाव प्रार्थना बेनो जोंनि मोनसेबो गिर्जाया जेन' बोलो गैयै जाया जोंनि गंसेबो मण्डलिया जेन' थैहां बरफहां जाया जेरावबो गोख्रों बिफाफोर गोख्रों बिमाफोर गोख्रों जोंनि लाइमोन जोहोलाव सिख्लाफोर गोख्रों उन्दै उन्दै गथ'फ्रा फोथायनाय जिबनाव जेन' जौगालाङो इसोरनि रायजोआव समाय होग्रा जानो हायो आरो बयबो इसोरनि बागाननि समायना बिबार जायो बेनि थाखाय मोनसे बाइबेल पाठ आं फरायनो नागिरदों फंनैसो बुंनानै फोजोबसिगोन गितफोरनि 27 नाम्बारनि 4 सिरि गितफोरनि 27 नाम्बारनि 4 सिरि खनसे खस्थ' होबावनोसै बयबो गसंदो आं बर'आवनो फरायनोसै फोरबोनियाव आङो मोनसे बिसयनि थाखाय आरज खालामबाय आरो आं बेखौनो नागिरनायाव नांथाबगोन आङो गोथाङै थासान्दि आङो फोरबोनि न'आव खामिनो मोनथों अब्ला आं फोरबोनि सभाखौ नायनो आरो बिनि मन्दिराव देहेन खालामनो हागोन बे फरायनाय बाथ्रानि सायाव इसोरा गावनि बोरखौ होथों आमेन अननानै जिरायदो गोबां दं खन्थाइगिरि दाबिदनि जिउआव इसोरखौ मोननो आंग्रायनाय हास्थायनाय दा बिनि गेजेराव बे गितफोरनि 27 नाम्बारा मोनसे आरो आं जोबोद मोजां मोनो आरो जेरावनो थाङो आं बेयावनो बे 27 नाम्बारनि 4 सिरिनि बाथ्राखौ आं बुङो गोबां दं बेबायदि गितफोरनि 23 नम्बरनि 4 सिरि आं जोबोद मोजां मोनो दा नैबे जे 4 सिरियाव दङ खन्थाइगिरि दाबिदा इसोरखौ माबोरै नागिरदों माबोरै लुबैदों बेलाय माबोरै हास्थायदों बेलाय बियो बुंदों फोरबोनियाव आं मोनसे बिसयनि थाखाय आरज खालामबाय मोनसे बिसयनि थाखाय आं आरज खालामबाय मा बिसय बेलाय दाबिदा मोनसे बिसय होनदों आंनि नुनायाव बहाय 3 बिसय दं नाथाय 3खौ दाजाबनानै मोनसे बिसय होनदों दाबिदा मा होनदों 1 नम्बरा जाहैदों आङो गोथाङै थासान्दि फोरबोनि न'आव खामिनो मोनथों गोथाङै थासान्दि लाइफ लं as long as I live I want to live in the house of the Lord आङो फोरबोनि न'आव खामिनो गोसो जायो सानफ्रोमबो मुगाफ्रोमबो अरायबो आङो फोरबोनि न'आव खामिनो गोसो जायो नाम्बार 1 नाम्बार 2 मा बुंदों खन्थाइगिरि दाबिदा Why do I desire to be in the house of the Lord आं मानो फोरबोनि न'आव थानो लुबैयो so that I can gaze upon His glory जेन आं बिनि महिमाखौ अरायबो नायहाबबाय थानो हायो गोबां बाथ्रा जोंनि फंबाया बुंलांबाय
इसोरनि महिमानि बाथ्रा 2 करिन्थि 3:18 बाथ्रा बेजोंनो गोरोबनाय बाथ्रा गोबां बुंलांबाय। दा बेबायदिनो बे खन्थाइगिरि दाबिदा बेनि गोसोआ जाहैदों अरायबो फोरबोनि न'आव खामिनाय। मानो फोरबोनि न'आव खामिगोन? जेन' आङो फोरबोनि न'आव थानानै गोजौथिङै नायहाबबाय थानानै इसोरनि महिमाखौ आं अरायबो मुगाफ्रोमबो आं जेन' नुनो हायो। अरायबो मुगाफ्रोमबो। आरो 3 नम्बराव बुंदों मानो आं फोरबोनि न'आव थानो लुबैयो? मा उद्देश्य? जेन' आङो सान हर जे बाथ्राखौ दहायनिफ्राय जोंनि सानैबो आलासिया बुंबाय नैबे जिनिसनि थाखाय, बे बिजाबनि थाखाय। मा बिजाब? गोथार बाइबेल। गोथार बाइबेला मा? इसोरनि बाथ्रा। नैबे इसोरनि बाथ्रा गोथार बाइबेलखौ सान हर फरायनो, लोहाबनो, देहेन खालामनो, बुजिनो, बेजों गोजोननाय मोननो, दैदेनजानाय मोननो आं गोसो जायो। 3 बाथ्रा। जेन आं अरायबो थैस' थांस' फोरबोनि न'आव खामिनो मोनो। 2 नम्बरा आं जेन बिनि महिमाखौ अरायबो नायहाबबाय थानो हायो। अरायबो नायहाबबाय थानो हायो। आरो 3 नम्बरा जाहैदों आङो सान हर फोरबोनि बोसोनखौ आं जेन बोग्रा फरायै आं जेन देहेन खालामनो हायो। आरो जे बाथ्राफोरखौ जोंनि आलासिफ्रा बुंबाय बेखौ आं जेन मोनो। So that I can become like an eagle. आं जेन खुरुवा दाउबादि जायो। मानो खुरुवा दाउबादि जानो? गोजौसिन बिरखोलांनो खुरुवा दाउआनो बयनिख्रुइ जौसिन बिरखोयो। दा बेबायदि गोजौसिन बिरखोलांनानै इसोरजों मोगा मोगि किजानि जानो हायैलाय खोमा आङो। इसोरजों मोगा मोगि जानो हायो खोमा। इसोरखौ आं मोखां नुनो मोनोलाय खोमा। खुरुवा दाउ बायदि जों जेन जायो। जोंनि आथिंफ्रा माब्लाबाबो हेग्रे जानाय नङा। फेग्रा जानाय, हेग्रे होनो दा। जोंनि आथिंफ्रा हेग्रे जानाय नङा। जोंनि आथिंफ्रा गोख्रों जागोन। सुखसुनाय नङा, गाग्लिनाय नङा। आरो जोंनि देहाया इसोरा जेरैबायदि जोंनि थाखाय बुंजादों, इसोरा जेसाइनि 40 अध्यायनि बाथ्रायावनो जोंनो खोन्थादों। इसोरा माब्लाबाबो थिनथ'आ। इसोरा माब्लाबाबो मेंनाय मोना। इसोरा माब्लाबाबो बियो बानाय मोना। अरायबो गावनि फिसाफोरनि गोख्रों जानायनि थाखाय, गोथाङै थानांगौनि थाखाय, गोजोननायाव थानांगौनि थाखाय इसोरा अरायबो देहेन खालामो। दा बेबायदि जोङो साफ्रोमबो जोलाव सिख्लाफोर, उन्दै गथ'फोर दानिफ्रायनो जुदि इसोरनि बाथ्राजों दैदेनजानाय जायाब्ला, बिमा बिफाया जुदि दैदेननो रोङाब्ला गावनि फिसा फिसौफोरखौ फोरबोनि लामायाव देरोब्ला गिर्जायाव बिनायनि लिस्ट होयो। आंनि फिसौआ, आंनि फिसाया बिमा बिफानि बाथ्रा मानिया, इसोरनि बाथ्राखौ मानिया, गिर्जा हाबा, नाथाय बे गियानखौ सोरनिफ्राय मोनखो? सिन्था खालामनानै नाय। बे गिर्जा हाबनो मानायखौ सोरनिफ्राय मोनदों? बोसोन मानिनो रोङैनि सर'खौ सोरनिफ्राय मोनदों? गाव हारसिंथ' मोनाखै, निश्चय सोरनिफ्रायबा मोनदों। बेखौनो जों सिन्था खालामो बिमा बिफाफोर। आरो नैबे खन्थाइगिरि दाबिदा जेरैबायदि नागिरदों, खमसे खम जोंनि गिर्जाफ्रा, पार्टिकुलारलि जोंनि बर' गिर्जाफ्रा, एनि डिनोमिनेसना जोंनि फोथायनायाव जौगानायनि थाखाय हेंथा जानो नाङा। सोरगो रायजोखौ जोङो खथा राननो हाया, बेबायदि रानजाया। सोरगो रायजोआ इसोरनि गोसोनिसो बाथ्रा। बिसोर जोंनो जायगा होगोन। दहायनो जोंनो फंबाय आलासिया बुंखाबाय, इसोरासो जोंनो जायगाखौ होगोन। गुबुन रावबो सोरगोआव जोंनो जायगाखौ होनो हाया। जों बासिनानै लाहैनो हाया। जोंनि थाखाय जायगाया रिजार्भ थानाय नङा।
रिजाल्ट थानाय नङा खिन्थु जुदि जों इसोरखौ फोथायोब्ला गोनो गोथो जुदि जोंनियाव गैयाब्ला अब्ला जोङो पाक्का जोङो बिश्वास खालामनो हागौ फोथायनो हागौ गेरेन्टि दंखायो सोरगो रायजोआव जोंनि थाखायबो जायगा दं बेखौ जोङो माबोरै मोनहैगोन ख्रिस्टियानाव लेग्राफोर जों बेखौ माबोरै मोनहैगोन जों जुदि लोरबां फोथायनाय लायोब्ला जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बिमा बिफाफोर आथिखालाव बयनिबो खुगानिफ्राय ओंखारो I'm very busy, I'm very busy, I'm very busy, so busy, I cannot go to church. आं गिर्जायावबो हाबनो हाया जों इसेबां बेस्थ न'खर गिर्जा खालामनो हाया न'खर गिर्जा खालामनो सम गैया एसेबां बेस्थ प्रार्थना खालामनो सम गैया एसेबां बेस्थ बाइबेल फरायनो सम गैया होमबालाय मानि थाखाय बेस्थ जोंलाय इसोरजों नुजानो सम गैया बाइबेल फरायनो सम गैया इसोरखौ बाख्नायनो जोंहा सम गैया प्रार्थना खालामनो जोंहा सम गैया गिर्जा हाबनो जोंहा सम गैया एमनकि बोसोरनि मादाव खेबसेल' जायो बर'दिन जानोबो जोंहा सम गैया अब्ला मानि थाखाय बेस्थ जोंलाय ख्रिस्टियान नंलायग्राफोरजों जों बेखौ गोथौयै बिजिरो जोंनि आलासिया बुंबाय राजखान्थियावनो जा इसोरा सिगां जानांगौ समाजखान्थियावनो जा इसोरा सिगां जानांगौ सोलोंथायावनो जा इसोरा सिगां जानांगौ माखि जों इसोरखौ सिगां खालामदों ना माबा मोनसे गुबुन बिषया सिगां जाया फै ख्रिस्टियान नंलायग्राफोर जों जुदि सम्पुर्ण गावखौ इसोरनियाव गथायोब्ला गुबुन रावबो इसोरनि सिगाङाव मोनसेबो जायगा मोननाय नङा इसोरासो सिगां जायगा मोनग्रोगोन आरो बे इसोरासो जोंनि बिगोमा बे इसोरासो जोंनि दैदेनगिरि आरो बे इसोरासो जोंनि थाखाय सोरगोआव जायगाखौ थामथिम खालामो बे इसोरासो जोंनो सोरगोआव जायगा होगोन जोंनि राजखान्थिया होनाय नङा जोंनि गुबुन खामानिफ्रा होनाय नङा नाथाय एक इसोरखौ फोथायनायासो इसोरनियाव नांथाबनानै थानायासो इसोरखौ सिगांसिन प्रायरिटि होनायजोंसो प्राथमिकता होनायजोंसो सिगांसिन जायगा होनायजोंसो बांसिन अननायजों बांसिन सेवा खालामनायजों बांसिन फोथायनायजों गोख्रोंसिन रंजानायजोंसो जोङो इसोरनि रायजोआव हाबनो मोनो दे फैदो ख्रिस्टियान नंलायग्राफोर आंनि बाथ्राया एसे गोसा जानो नागिरो गोसा जाबायब्ला अननानै निमाहा खालाम अब्लाबो आं खावलायगोन सोरगो रायजोखौ जे रायजोखौ इसोरा जोंनि थाखाय थामथिम खालामबाय सासेबो जोङो गोमाया एब्राहिमनि 12:12 बेखौनो बुंदों we should not miss any of the gift of God इसोरनि मोनसेबो बोरखौ जोङो खोमानानै लानो नाङा दा खोमा शुक्रबार गिर्जा देवबार गिर्जा सानडे स्कुल गिर्जा इउथ गिर्जा जोंनि सभा समिति गासैबो जथुमनाय गासैबो समाजनि हाबा मावनाय जों रावबो मिस दाखालाम जों बयबो खौसे जानानै इसोरनि रायजोखौ गोख्रोंसिन जोङो बानायलांनो हायो लोरबां नङा दैदेनगिरियाबो गावनि उनाव आरो सोरबा दैदेनगिरि बानायगोन सिन्सपिरेसनाबो गावसिनि टीमनि उनाव आरो गुबुन सिन्सपिरेसन टीम बानायगोन जों नोंसोरनो जोबनाय जाया नोंसोरनि उनावबो गुबुना आरोबाव बेबायदिनो गोख्रोंसिन मोनसे हानजा दानानै जों गिर्जाखौ लुखांनायाव हेफाजाब होयो सानडे स्कुल टीम सानडे स्कुल मिनिस्ट्रि गोख्रों जानांगौ खिन्थु सानडे स्कुलजों जानाय नङा इयुथफोरनि बाबांसिन इयुथ फेल'शिप खालामनायजों जानाय नङा बिमाफोरनि बाबांसिन जानायजों शुक्रबार गिर्जा खालामनायजों जानाय नङा बिफाफोरनि बाबांसिन देवबार गिर्जायावबो फैथारो बेबो बाबांसिन जाबावो एसेयावनो थाब थाब घुरिनायो इसोरनि रायजोनि थाखाय जों हिसाब खालामो बेसेबां सम जाखो 1 घन्टा बारबाय नामा बाहेरा जगताव जोङो 24 आवार्सआव 23 घन्टाखौनो होबाय इसोरनि थाखाय 1 घन्टाखौबो होनो जोङो खस्थिया खालामो इसोरनि थाखाय 1 घन्टा सम होनो जोङो खस्थिया खालामो जोबोद जोङो गावखौ पांचुएल दिन्थिनो नागिरो गिर्जा 1 घन्टायाव जोबनांगौ गिर्जा 1 घन्टायाव जोबनांगौ पांचुएल गिर्जानि थाखायब्ला लिमिट बाहेराव दुनियायाव गोदोनांगौनि थाखायब्ला लिमिट गैया 23 घन्टा सम दंखायो जोंहा ख्रिस्टियान नंलायग्राफोर जोङो एसे सिरिमोनदोनि आं जुदि गोसाद्राय जाबायब्ला अननानै आंखौ क्षमा खालाम खिन्थु इसोरनि मोखांखौ नायनानै
जोंनि गिर्जाखौ जेन' मोखां साइराव खालामा अमासि जेन' खालामा इसोरनि बोर आरो गोजोननाया जों साफ्रोमबोनि सायाव आग्लाय बिग्लाय थाथों जिसु ख्रीष्टनि मुङाव आमीन। दा बे समाव सम होखानाय बायदि जोंनि गुदिसिनि बाथौखौ सारा इसोरनि बाथ्राजों जों बयखौबो थांना थानायाव इसोरखौ फोथायनायाव